अनजालु बसुमतारी आरो डाइरेक्सन स्क्रिप्ट प्रबिन मिथा बर' दावखा बिदै बर' सावथुन फैगासिनो दं नोंथांमोननि गेजेराव मोनसे समाजारि आरो फेस्ला सावथुन। लखिमपुर हालामनि सिङाव थानाय बगिनदीनि जाखांफुं प्रडिउसार अनजालु बसुमतारी आरो स्क्रिप्ट डाइरेक्सन प्रबिन मिथा बर'मोननि मोनसे फेस्ला आरो समाजारि सावथुन फैगासिनो दं नोंथांमोननि गेजेराव। दावखा बिदै बे सावथुनाव फारियै बाहागो लागिरिफोरा जाबाय मोगथां नार्जारि फावखुंगुर आरो जुनमनि बसुमतारी फावखुंग्रि। बे गोबां फावगिरि मेन्देला, दांखो लोदो, दैमु गावरेमा, बिरमल, लंकेशर, प्रदीप, जेंगाव आरो गोबां फाव खालामदों। बे दावखा बिदै बर' सावथुनखौ फैगौ 19 आगस्ट सनिबारखालि बगिनदी बर' साहित्य भवनाव प्रिमियार श'जों लोगोसे बेखेवनानै दिन्थिफुंनाय जासिगोन। बिनिखायनो नोंथांमोन बयखौबो बे बर' सावथुनखौ नायगोनखौ आसा खालामबाय। मोनसे बाथ्राखौ जों जेब्लाबो गोसोआव लाखिनाया मोजां। जों मालाबा सैथोखौ दोनखुमानो थाखाय गोबां नंखाय बाथ्रा बुंनांगौ जायो। नाथाय जेसेबांखि नंखाय बाथ्रा बुङा मानो जों मालाबाबो सैथोखौ दोनखुमानो हाया। सानसेब्लाबो सैथोआ सैथोनि नुजाफिनो। बे बाथ्राखौ बुंनायनि सिगां नोंनि खर'आ बे गोदोनायाव माबोरै थाखो? आंनि खर'आ आंनि गोदोनायाव थायाबा नोंनि खिबुआव थानांगौ नामा? ओइ बुबा, ओइ इंगिला सोलायना हो। This is मा जारें नुजोबखो फंबाय? दाख्लि माथो बिदि नङामोन। This is I am in mistake. नोंनाव बेयाव मेलेम दं ना गैया मेलेम? आया। Hey. जय मालिका! बिबार बारिनि गेवलां बिबार नों आंनि गोरबोनि आमाय थखल नों। नों लेखा फरायनायथ'? फरायनाया फा। लेखा गोरों। फिसाफोर बा जों बिमा बिफानो नोंसोरबायदि फिसाखौनो नांगौ। मा एसे थगायसुला मुगैथाव न'खर बेलाय? गोरोन्थि आंहा जामारबायब्ला निमाहा होदो ना गावनि होननानै दिनैबो दाबो नेनानै दङ नोंखौ मोनफिनगोननि मिजिं लानानै। माब्रै फिसालाव लेखा गोरों हिनजाव मोनबोजोबखो? सासेया लाबोबाय आरो सासेयाबो लेखा गोरों लाबोबावबाय। चाइना ह आमेरिका फ। Ajay!